सानदोंमोन मिथिगौ ना मादै हाबफैनाय लगे लगे सेंग्राफ्रा आंखौ मासि झिलिक मिलिक जोंनाय ड्रेस गानना फैदों फाग्लियालाय होनना बुंदोंमोन मासे फाग्ला बिसोरना गोजौनिफ्राय गाहायसिम नायजोबखायो आसुगुराव मा नेल पेन लागायदों बेखौबो नायो मादै मिथिगौ ना बिराद साबधान बिथांमोननि सिगाङाव खिन्थु जोंबो खम नङा सिख्लाफ्राबो आजिखालि सेंग्राफोरखौ गोजौनिफ्राय गाहायसिम नायो आदा मिथिबाय दा थगायाखै नोंगौखौ बुंदों आङो मिथिबाय आं गोसोआव दं र' दा नुबाथाय सिनायगोन आं बे सेंग्राखौ जाय होनदोंमोन दा आं बेखौनो रोजाबनोसै बयबो रंजाना हो मोसादो बयबो गामसा गाननायफोरखौ एक्सट्रा समायना नुहुरदों खिन्थु रे बैसागु बोथोराव गामसा गाननायजों बिराद समायदो बयबो रंजादो Thank you so much. Thank you.